बे समाव स्टुडियोआव आं सन्दना इस्लारि बर' थुनलाइ आफाद दुलाराय बर' फरायसा आफाद UBPO एक्स BLTWS आबोब दुबा आरो सारेन्डार NDFB नि बानजायनायाव सानजारि नोगोराव थानाय SP बर' गोजौ फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव टेगर थुनलाइयारि 2009 आरो साहित्य एकाडेमि 2015 बान्था मोनगिरि बर' थुनलाइ आफादनि बारग' आफादगिरि बर' थुनलाइ मुलुगनि गेदेमा थुनलाइगिरि रुंसारि ब्रजेन्द्र कुमार ब्रह्मनि थामथि रुंसारि सानखौ मोनाबिलिनि 4 रिंगायाव आलारि बाथि फोजोंनानै फालियो। आलारि बाथि फोजोंनाय हाबाफारियाव गिबि आलारि बाथिखौ फोजोङो बर' कसारी अनसाय गाव हायुङारि खुंथायनि गाहाय मावफुं सोद्रोमा मिहिनेश्वर बसुमतारिया। रायखांनो गोनांदि बे हाबाफारिजों लोब्बा लाखिनानै बर' कसारी अनसाय गाव हायुङारि खुंथायनि गाहाय मावफुं सोद्रोमा मिहिनेश्वर बसुमतारिनि सुजुनाय मेथाइखौबो बेखेवफायो। बे समाव खौरांगिरिनि सिगाङाव गाहाय मावफुं सोद्रोमा मिहिनेश्वर बसुमतारिया मा बुंखो फैजों मिथिनानै लानि। हाबाफारिनि सायाव बे मोनाबिलि समावहाय जोंनि बर'नि मुंदांखा थुनलाइगिरि रुंसारि ब्रजेन्द्र कुमार ब्रह्मनि थामथि रुंसारि सान फालिनाय दिनै खन्थाइ सानबोमोन लोगोसे बेखौ जोङो दिनैनि बे मोनाबिलि समाव मोनसे आर'ज बे हाबाफारिखौ सावरायनायनि गेजेरजों लानाय जादोंमोन आरो बे आर'ज हाबाफारियाव बुंनो थाङोब्ला जोङो फारियैहाय बानजायगिरि आफाद हिसाबै बावहाय जनाय जिल्ला बर' थुनलाइ आफाद जोंनि धेमाजि जिल्ला खौसेथि बर' सुबुं आफाद आरो लोगोसे एक्स BLT वर्कार ससाइटि क'क्राझार लखिमपुर जिल्ला आफाद आरो धेमाजि जिल्ला बर' आइजो अनसाय आफाद आरो लोगोसे जोंनि धेमाजि जिल्ला दुलाराय बर' हारिमु आफाद लोगोसे सारेन्डार NDFB बे गासै माहारि आफादफोरनि बानजायनायाव दिनैनि नैबे जोंनि आलारि बाथि सावनाय इसोरनि सेराव आर'ज गाबनानै रुंसारि ब्रजेन्द्र कुमार ब्रह्मनि जिउमाया सोरगोआव आलागोजों थाहैनांगौ आरो बिथांनिफ्राय जोङो आद्रा थानाय मावनो गोनां जोंनि बर' थुनलाइनि जाहाथे जोङो बिथांनिफ्राय बोर मोनबाय थायो बिथाङा जेरावखि थादों मानो जोंनि बर' हारिनो जोंनि इयुन जोलैफोरनो बोर सारस्रि हरथों बे मिजिंजों इसोरनि सेराव आर'ज गाबनायजों लोगोसे जों बिथांनावबो बे बोरखौ जोङो हास्थायनायनि गेजेरजों दिनै आर'ज मोनाबिलि समाव जोङो आलारि बाथि सावनानै आर'ज गाबनांगौ। बे समाव जितु मेथाइबो बेखेवफादों बे मेथाइनि जितु थांखिया मा? मेथाइया दोंसे मेथाइ गिबियाव जायखौ दामनाय जादोंमोन बा बेखेवनाय मेथाइ बियो आङो बे मेथाइखौ सोरजिनायनि गुबै थांखिया जाहैबाय बिथांखौ आङो सासे थुनलाइ मुलुगाव थुनलाइनि फोथाराव सासे बिफा बायदि लोगो मोनबोदोंमोन आंखौ फोरोंबोदोंमोन बुंनो थाङोब्ला ओंखायनो आङो बेखौ दिनै ओरैबायदि मोनसे गोसोआव दुखु मोननानै मा मोननांगोन आङो मोनोबो आङो जे सासे थुनलाइ मुलुगाव आङो आगोमा बिफा गोमा जाबाय आरो बर' हारिया थुनलाइ मुलुगाव आगोमा अलंबार थरसे हाथरखि गोमालांजाबाय आं बेखौ बुंनो लुबैयो। दा आङो बिथांनो ट्रिबिउट होनो होननानै बिथांनो बावनो होननानै मेथाइखौ सोरजिनाय जादों। बेजों लोगोसे माखासे जोंनि माहारियारि जोंनि मोननाय मोनै जाखांनाय बोथोरफोरनि दुखुनांथाव बाथ्राफोर जोंनि खौसेथि गैयैनि बाथ्राफोर बेफोरखौ लानानै गोसोफोरखौहाय बा जोंनि सुबुंफोरखौहाय मोन्थिहोफिननो गोसोखांहोफिननो बे मिजिंजोंबो माखासे मेथाइ सोरजिनाय जादों बेखौ दिनै बेखेवफानाय जादों आरो बड'फाखौ लानानैबो मोनसे आं जि मोनसे मेथाइ सुजुदों बे मेथाइखौबो दिनै बेखेवफानाय जाहैबाय गासै दोंबा मेथाइ बेखौ बेखेवफानाय जाहैबाय। दा बे मेथाइनि सोरजिनायनि आन्दोआव बा बेनि ओंथिया बेनो जे जोंहा दाबो मावनांगौआ जोबाखै जोंनि जुजिनांगौआ दाबो जोबाखै थांखिनि थाखाय जों दाबो जुजिगासिनो दङ जोङो दाबो जोंनि मोगथां थांखि थावनो सहैजोबनो हायाखै जोङो दिनै बयबो गोबां जाहोनाव जोंनि गेजेराव फाराग आरो फाराग नुजाफैदों गोरोन्थि आरो गोरोन्थि लामाजों जों आगान सुरलायनो नागिरदों बेनि गेजेरावबो जोङो फारागफोरखौ फोजोबस्रांलायनानै गोरोन्थिफोरखौ सुस्रायलायनायनि गेजेरजों बर' एसे हल गासै बर' माहारिया ज' जानानै जुजिनांगोन आरो जों देरहासार जाहैनो हाथारनांगोन बे मिजिंखौ जों दाबो गाराखै आरो जों गारनोबो हाया जों जुजिलांबाय थानांगोन मानोना जोंनि मुंख्लंफोरनि जिउ बावलांनाया ओरैनो नङा बिथांमोना जाय थांखिखौ लानानै सोमावसारनो बाहागो लादोंमोन जिउ बावलांदोंमोन बर' राव थुनलाइनि थाखायबो हांखो नागिरना जिउ बावलांदोंमोन
बेफोर गासैबो दिगाव नायनो थाङोबा बर' हारि हिसाबै जोङो दिनैबो बुंनांगोन जोङो आल्टिमेट गल बा जोंनि थिखानाय थांखि थावनि जों दाबो सौहैनो हायाखै जोङो सौहैथारनांगोन जुजिथारनांगोन आरो जोङो मुंख्लंफोरनि जिउ बावलांनायखौ बावनो नांनाय नङा जोंनि सदबान खालामनायखौ जों बावनो नांनाय नङा बेफोर थांखि सानस्रि बा बे मोनसे मोन्दांथिफोरखौ लानानैनो मेथाइखौबो सोरजिनाय जादों आरो बे मेथाइखौ माला हगारगोन ओरैनोथ' दिनै आङो बेखेवजेनबाय हगारो माने बेखौ जारिमिन अडिअ प्रडाक्सनावहाय मोननाय जासिगोन आरो बे सिडि महरैबो नुजाबावगोन जेब्ला सिडि महरै नुजागोन बावहाय माखासे माहारियारि मेथाइफोर दंबावो गावनि माखासे बायदि बायदि समावहाय बायदि बायदि थासारियाव सोरजिनो बावहाय गासै 20निबो बारा मेथाइ बावहाय सिडि महरै ओंखारनाय जागोन बेयो बारा गोबाव सम लानाय नङा आं सानो डिसेम्बर दाननि जोबनाय फारसे नङाबा माने 2020 मायथाइनि जानुवारि दानयावहाय आं फोसावनो सानो बेखौ फोसावनो हागोन सिडिनि मुङा आङो आंनि जिउआवहाय आरो सासे सुबुं जाय सुबुंनि अननाय साया सायख्लुमाव आङो नैबे स्टेजसिम सौफैदों सासे बिफा जाय बिफानि न'आव थानानै आङो दुलाराय बर' फरायसा आफादनि खामानि मावनायनि खाबु मोनजेनदों आरो जोङो बिएलटिआव थानानै खामानि मावनायनि खाबु मोनदों बे आफानि नामाव आङो सिडिखौ हगारनो नागिरदों बे सिडिनि मुंखौ लाखिनो नागिरदों आफा जामिनि होननानैनो लाखिनो नागिरदों बे सिडिनि मुंखौहाय बेखौ ट्रिबिउट खालामनाय जागोन आफानि मुङावहाय ट्रिबिउट खालामनो बावनाय जागोन आरो बे थांखिजों आरो बावहाय आङो गोबां समावनो बुंबोबायबो आंनि आफानि सोमोन्दै बुंबोबाय आरो आं गोलाव बुंनो लुबैयो मेथाइयाबो फोरमायगोन आरो माखासे बाथ्राखौ बुंनो गोनां मिथिहोनो गोनां रायजो राजानो मोनथिहोबायखौनो आङो बुंनानै लानो हायो बा बुंगोन आङो दा बे थांखिजों मेथाइखौ हगारगोन मोनसे गोजोनथाव खौरां गोजोननि नोगोर क'क्राझाराव थानाय बाजार इन्डिया आरो एमआरएम हस्पिटाल साखाथियाव बड'लेण्ड थेरापिस्ट सेन्टाराव थुब्ला ब्रह्मआ गुबुन गुबुन रोखोमनि सानाय सुनाय गोनां सुबुंफोरनि थाखाय फाहामथाय होनाय जायो जेरै जान्जि सानाय हान्थु सानाय गोदोना सानाय आदै सानाय आफादावदै सानाय जानजि जरा सानाय खर' सानाय सिनस्रि जरा सानाय बैफोरबायदि सुबुंफोरनि सानायफोरखौ फाहामथाय होबोगासिनो दं सोरबाफोर बे बेरामाव गोग्लैनाय सुबुंफोरा बे खाबुखौ लानो हागोन गोबां मिन्थिनो थाखाय नैबे जानबुं नङाव फन खालाम 9974030738